सना सिमाङाव दिन्थिनाया नोंदि आंखो नेवसिलांनाया हुफ्ले हुफ्ले आंनि गाबनायखौ नों खोनासङासै। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय बे भिडिअखौ जोबजासिम नायनो नांगोन, होनब्लासो मिथिगोन बे गोदान भिडिअखौ बबे चेनेलाव होदों। लोगोफोर, नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान हाबसनफैदोंब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां आरो भिडिअखौ मोजां मोनो भिडिअखौबो लाइक शेयार कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर फैदो दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों नंखाय नङा सना। लोगोफोर, नोंथांमोना दासिमबो नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नैबे भिडिअनि कास्टिंआनो जादों दैमु, पुर्निमा, प्रान्जल आरो अनामिका। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जागोन आरो नैबे भिडिअआव स्टिल आर्टिस्ट महरै दङ रिचा। लोगोफोर, नोंथांमोना दासिमहालागै नैबे गोदान भिडिअखौ नायाखै अब्ला नायनो हागोन। नैबे भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों बिहुं नार्जारि आरो नैबे भिडिअनि डिरेक्सन आरो कनसेप्टआनो जादों बिजय। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ दासिम फुल आपल'ड खालामथ'वाखै। जेब्ला बिथांमोना नैबे भिडिअखौ फुल आपल'ड खालामगोन अब्ला आं आरोबाव खनसे आपडेट खालामनानै होफिनगोन। बेखायनो नैबे भिडिअखौ लाइक आरो शेयार खालामनानै होदो आरो बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायनो थाखाय नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। बिथांमोननि नैबे गुसुं ट्रेलारखौ नायनो थाखाय बिथांमोननि दि बर' इन्टारटेनमेन्ट इउटुब चेनेलाव थांनो नांगोन। लोगोसे नोंथांमोना बिथांमोननि इउटुब चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला बिथांमोननि इउटुब चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेनोसै। आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै अब्ला साबस्क्राइब खालामनानै होदो। बेफोरबायदि गोदान भिडिअनि आपडेट नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नायबाय थानो थाखाय नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव थाबैनो लानानै फैफिनगोन।